এবং ত্রিপুরা পার্টির তরফ থেকে নিরন হামবাই সিবাই রগুই কয়েকটা সাগান কংকামহাই যে তাবক जों आं महाराजा बाय दागे जागमानि बाङै महारानी चेलागां कन्स्टिट्युएन्सिनि प्रार्थीङै महाराजा बाय दागे जागमानि बाङै महारानी चेलागां कन्स्टिट्युएन्सिखौ फायै निरग बाय आं फोरोंनाय फैखा ताबं नायनाय खांखे जत जागानो एकी खरां एकी रिहमं जे थानसा फंबाय सिदेहनै जे चिनि बुबाग्रा चिनि महाराजा प्रद्युत विक्रम किशोर मानिक जे खरां पिसाबानि ओ खरां न खनागै तिनि आइखांके नो खरां रिह जागमानि ओ नॉर्थ त्रिपुरा डिस्ट्रिक्ट থেকে आरम्भ खालायै यां साउथ त्रिपुरा डिस्ट्रिक्ट यां वेस्ट त्रिपुरा डिस्ट्रिक्ट जत जागानो काइसानो खरां ताबक जे जत निरक जत निरक थानसांबायसिदि हनै महाराजा जे खरां पिसामानि ओ खरां न खानागै जों जत ताबक त्रिपुरा सारक जों फोरोंनायखा जों आरो निवा नायनायखा आंखे आरो जत आसुख्लायजाक आरो निगा रियां दंगो ब्रु दंगो जमातिया दंगो रुपिनी दंगो देवबर्मा दंगो मल्स दंगो जों कायसना नायै ते कायसा जों सिनिलायमैया सोबा देवबर्मा सोबा रियां सोबा जमातिया जों जत मोखां कायसासि जों थानसा अमनो प्रमाण खालायो जे जों थानसा जों त्रिपुरासा माने त्रिपुरानि हा नकफां आदिवासी हारिमुसा बन त्रिपुरासा जों राजतंत्र नि आमाल राजा 184तम राजा जोंनि त्रिपुरा राज्योनो शासन खालाय थांखा 5125 बছর 184तम राजा आमनो शासन खालाय थांफ्र चीनी त्रिपुरा राज्योनो हातानि अनेक राजा फाइ आक्रमण खालायफिका राजा महाराजा राव अर्नो आक्रमण खालायफ्र विशेष खालायै रियां रायकसाक रायकसं जमातिया बरंनो राजानि सैन्यङै त्रिपुरा राज्योनो रक्षा खालायफिमानि ताबक भारत बाय जुग दंमोननि परे चीनी बरक रक त्रिपुरा सारक चीनी दफा भोट रनानि माजेंखा 1952 सालनि भोट रगै जों चीनी राज्यग विभिन्न पार्टीनो जों भोट रगै चीफ मिनिस्टार मुख्यमंत्री मंत्री जों जारलायखा जारगै गत 75 बছर चीनी बरक चीनी जे अधिकार दंमोननि हानि बुसा हिसाबै ओ हानि नकफां हिसाबै जों चीनी अधिकार न कमालायखा हा कमालायखा चीनी सांस्कृतिक अधिकार दंमोननि बनो जों कमालायखा इवेन चीनी तामुं चुमुं चीनी सांस्कृतिक अधिकार दंमोननि जत आस्ते कमाय थांबायखा दिनै जे सरकार दंनाय रक बरक डेभेलपमेन्टनि कक सागै चीनी दफानि चीनी जातिनि भोट नागै बरक सरकार गठन खालायदों किन्तु गत 75 बছर चीनी विशेष खालाय एडिसि एलाकाग तमा डेभेलपमेन्ट खा ताबो अरब पर्यन्त सिताबो दुखसिं पारा अमा हयतो 100-150 बছর पुराना पारा अंखाना ताबो पर्यन्त अरब गाड़ी पर्यन्त सि फाइमैया अंका तमा डेभेलपमेन्ट खा गत 75 बছर हानि बाङै डेभेलपमेन्टनि कक साग डेभेलपमेन्ट चीनी एडिसि एलाकाग अंगिया काहाके अंगिया जों त्रिपुरा मथानि तरफ थेके ता महाराजा जे खरां तिसामानि अमो सुदु डेभेलपमेन्टनि कक साया डेभेलपमेन्ट दंनायनो चीनी दफानि चीनी जातिनि जे अधिकारनि कक अन्य पार्टी कोनो पार्टी साया हाइनमान ताबक जों सुदु पार्टीनि कक सायिंया
पार्टीनि उर्ते कासागैसि चिनि दफानो मोथांगानि बाङै चिनि दफानो यक्सारनानि बाङै हानि अधिकार ते चिनि सांस्कृतिक अधिकार चिनि राजनीतिक अधिकार ताबुक तो राजनीतिनि जुग चिनि बर'नि ताबो राजनीति अधिकार दं चिनि बर'निबो राजनीति अधिकार दङ किन्तु ताबो एडिसी एलाका 587 जे विलेज कमिटी तमनी वो विलेज कमिटी को इलेक्शन खाइए जे और कमिटी खाई कप तमनी वो इलेक्शन पर्यंत खाई जगह साइड बाई साइड yang ग्राम पंचायत एलाका वो हमके ग्राम पंचायत इलेक्शन पंचायत समिति इलेक्शन जिला परिषद जो इलेक्शन टाइम टू टाइम खाइए और हमके डेवलपमेंट खाई दो नगर पंचायत इलेक्शन म्युनिसिपालिटी काउंसिल इलेक्शन म्युनिसिपालिटी कॉर्पोरेशन इलेक्शन फुंग इलेक्शन हुई दो अथच एडिसी एलाका को हमके एडिसी एलाका से कतरकुक वारकुक त्रिपुरा राज्य को जे 10,000 स्क्वायर किलोमीटर से एरिया तो मनी और विश्व 7,500 स्क्वायर किलोमीटर के एडिसी एलाका को 587 विलेज कमिटी तो वो विलेज कमिटी उनका चीनी बरकनो त्रिपुरासानो चेयरमैन खामो मेम्बर खामो बर'नो डिसाइड खालामो बर'नो सिद्धांत खालामो जे बर' जागायाव लामांनाय बर' जागा दै नुजानाय व्यवस्था खालामनाय स्कीम बाहाके बर' जागा इमप्लिमेंटेशन होनाय बर' ठीक खालामो अथच गत 10 बছর 11 বছর काई थांगा विलेज कमिटी इलेक्शन खालामजाया चीनी बरकनि चीनी त्रिपुरासानि जे राजनैतिक अधिकार तमानी बन पर्यंत रजाया हानि बांगनि ताबक चीनी हाबाग्रा महाराजा ब खरां फाइति साबायका जे ताबक चीनी दफा चीनी जाति हानसांगानि समय फाइका ताबक जों राजनैतिक भावे बागजागै केबा बीजेपी केबा कम्युनिस्ट पार्टी केबा कांग्रेस खालायनो समय करिखा ताबक जों जत थानसाङै जों जोंनि माथायनो जों आदाय खालायनो सकफायका समय सकफायका हानि बाङै महाराजा जोंनि हावाग्रा साका जेराव थानसांबायसिदि त्रिपुरा मथा अमसुद पलिटिकल पार्टिया अमसुद राजनीतिनि कक्साया अमसिनि दफानो मोथांगानि दफा थांगानि बाङै जोंनि जातिनो मोथांगानि बाङै जोंनि दफानो यक्सारनायनि बांसि ओ कक साइ दङ हानि बाङै दिनै महाराजानि कक खानागै बनि खरां खानागै जों ज' तताबरव उथलायखा जों मालाय लेखा बुजिलायखा जों बोखाव जत समाय तांलायजाक ताब जों ताब जत त्रिपुरा सातंनाय जों थानसा जों एक संगे जोंनि बुबाग्रानि जोंनि महाराजानि जे मनोनीत प्रार्थी तमनि बन जों भोट रगै गोबां खालायै जों पायरनाय एडिसी इलेक्शन ताबक एप्रिल मासे 12 तारिखआव भोट मारनाय भोट रगै 28टा सीट एडिसी को तमनि 28टानि बिसिङाव गोबांखौ महाराजानि कैंडिडेट न जों पायरगै एडिसी दखल मा खालायनाय आरो जगह सरकार गठन मा खालायनाय मनिफ्राय एडिसी इलेक्शन निफ्राय एप्रिल मे जून मासे हमका हाय विलेज कमिटी इलेक्शन होनाय वो विलेज कमिटी इलेक्शन बाहायनो त्रिपुरा मथा पार्टीनो गोबां के भोट रगै और तिनि जाना मानजांनाय र बर'नो चेयरमैन होनाय बर'नो मेम्बर होनाय विलेज कमिटी इलेक्शन हमका बके साजागो स्थानीय सरकार लोकल सेल्फ गवर्नमेंट हजाग ओ सरकार परिचालना खायनायनि बाङै विलेज कमिटी को चेयरमैन जे तंगाय बन मुख्यमंत्री आरनि बर चीफ मिनिस्टर तो अनेने मेम्बर बरौनो मिनिस्टर हिसाबै सामं तंगाय विलेज कमिटी को जे निर्वाचित इलेक्टेड मेम्बर तंगाय बरौनो सिद्धांत नानाय बाहाके बर जगह डेवलपमेंट खायनाय सरकारनि स्कीम भारतनि स्कीम फानखा त्रिपुरा स्टेट गवर्नमेंट स्कीम फानखा बाहाके इम्प्लिमेंटेशन खायनाय बर'नो सिद्धांत नानाय माने एडिसी को चीनी बरक चीनी
চিনি যত ত্রিপুরাসানি প্রতিনিধি থাঙै आरो नोगो सरकार बिथिङाव बाहायनो जोंनो विलेज कमिटि गठन मा खालायनाय मणिपुरा 2028 ओ हंका आरो नोगो स्टेट गभर्नमेंट स्टेट असेंबली इलेक्शन नाय विधानसभा इलेक्शन नाय आरो बाहायनो महाराजानि नेतृत्वे महाराजानि जे खरां बन खालामै जों जत गोबां के त्रिपुरा मथा पार्टीनि जे कैंडिडेट नाय बन भोट रगै पायर खाके स्टेट गवर्नमेंट अब जों फॉर्म खालायमा खाके जों चिनि जे मानथाय एडिशनल एम्पावरमेंट खालायनायनि जे प्रश्न एडिशनल जे क्षमतायन खालायनायनि जे प्रश्न बन जों खालायमानाय आके चिनि जे मानथाय दंमोनि हानि अधिकार सांस्कृतिक अधिकार लैंग्वेज अधिकार बन जों आदाय खालायमानाय ओ बिसिङ ताबक 28 टा सीट एडिसी इलेक्शन नङै दङ जत जायगानो कैंडिडेट रलायजाखा कैंडिडेट रनानै थांथानिगो अनेक कन्स्टिट्युएन्सी कक कासालायखा जे लोकल कैंडिडेट सिङा नांनाय लोकलनि कैंडिडेट सिङा नांनाय बेनि कक कासालायखा आनि दफानि कैंडिडेट सिङा नांनाय बनि कैंडिडेट सिङा नांनाय नै चिनि अनेक कन्स्टिट्युएन्सी कक बांलायखा बन महाराजा साखा जे ना चीनी बरक चीनी दफा चीनी जातिनि जे लीडर नाय जे वारियर नाय जे चीनी दफानो जे यक सारना हेनि जे सामुं दांनाय ब हके जतनिसि तिनि महारानी चालागांनि जे कैंडिडेट नाय ब जत त्रिपुरा दफानि जातिनिसि लीडर नांनाय आरो निगो अर लोकेल निङा नांनाय अम हाइकुनो कक्रि तिनि अर महारानी चालागांनि जे कुनो बरक कैंडिडेट हिसाबै पासा कांके बसुद महारानी चालागांनि बाङै वानसकिया ब सारा त्रिपुरा राज्य सारा एडिसी एलाका महाराजा सागो एडिसी नि जे एमडीसी नाय जे लीडर नाय बसुद एडिसी नि नेताया बसुद एडिसी नि लीडर या ब त्रिपुरा राज्य नि लीडर हिसाबै बसावं मातांनाय सुदु त्रिपुरा राज्य नि लीडर या नॉर्थ ईस्ट नि उत्तर पूर्वांचल भारत नि उत्तर पूर्वांचल एलाकानि अब लीडर मांगनाय शुद्ध नॉर्थ ईस्ट निया नेशनल लेवल लीडर हिसाबै बवान सगै सामुं मातांनाय चिनि दफानो उसु कासारानायनि बाङै डेभलपमेंट खालायनायनि बाङै अमतायखौ वान सगै सामुं मातांनाय हेनि ब थागामानि बाङै ताबो एडिसी इलेक्शन 28 टा सीट अनेक कैंडिडेट न कायसा जागानि ते कायसा जागार हजाखा एवं प्रमाण मा खालायनाय ब जे बसुदो ओ एलाकानि ब नेताया ब सारा एडिसी एलाकानि सारा त्रिपुरा राज्यनि नेता हिसाबै ब प्रमाण मा खालायनाय सामुं मा तांनाय ओंखाय शुधु इलेक्टेड थांमानि परे ब इलेक्टेड माने ओंखाय चलया ब एमडीसी फांखा एमएलए फांखा ईएम फानंखा सीएम फानंखा ब मिनिस्टार फानंखा ब चिनि दफा बाय चिनि जाति बाय जरा ग्रास रूट लेवल चिनि बरक दंनाय बरक बाय गोरोङै सारा बसर सामुं मा तांनाय गोरोङै मा दंनाय ओंखाय बरनि जे इशुस दंमानि ब बायखे कानेक्शनङै सिगै खोनागै ब सामुं मा तांनाय अमखा महाराजानि आदेश ओ आदेश हिसाबै जों सामुं तांनानै जों समाय तांजा हानि बाङै ते कायसाक शुधु लोकेल हेने हलाया अनेक समय जे आनी कम्युनिटी नङा नांनाय बनि कम्युनिटी गान नांनाय हेनै कक कासालायखा आरो जागाव ब साखा जे बननो साखा जे ताबक जों सिनि बिसिङाव जों नायनाय खांके मोखां नायनाय खांके अरनो साबा रियां सबा जमातिया सबा देबरमा सिनि जागा जोंथ' थानसा जोंथ' त्रिपुरा सासि त्रिपुरानि बरक त्रिपुरानि नगफां बंके त्रिपुरासा नागालैंडनि बरक नागालैंडनि नगफां मन नागा मणिपुरनि बरक आरो आदिवासी मन मणिपुरी हजाग अरनि त्रिपुरासा त्रिपुरानि हानि नगफां रहंके त्रिपुरासा हजाका के त्रिपुरासानि लीडर त्रिपुरासानि वारियर सिङा नांनाय ब हानिमन थानसा सिंबाय सिदि ताबक
탄창의 정 커랑마티 사나이 탄창 강가시 락나이 저디 어른이 것은 학작라이 박작라이 동 강게 프라이너 모하라자 정너 사이카나로 능 수도 브로 히네 파이 클레게 뭔야 저마티아 히네 파이 클레게 뭔야 데버마 히네 파이 클레게 뭔야 아마 정도도 탄사 그 파이 클레게 한 것이 정 하이시 트리푸라라 저거 정 31% 정탕 정도 밀리션스 31% 정수 아르네 오시성 뭐 리앙 뭐 저마티아 뭐 루피니 뭐 콜로이 히네 정 칼자라 정 강가 정 디바이드 정 강가 시니 커랑 제 하나 커랑 때 하나니 낭통고 정 커랑 시니 커랑은 정 사몽 낭매야 가나이 하니 망은 정 역사나니까 시니 어디까나 아다이 클라이나니까 정 저도 탄사 클라이 sudah area ya, ini caste wise mana, ini jodoh tansa kawan sok lagi, jeng jodoh di perasa ini wan sok lagi sih, jeng Maharaja ni ades palan kelai, jeng election pakai, sarkar edisio gothan mak kelai, village committee gothan mak kelai, rajya sarkar gothan mak kelai, hakisi jeng sini dof hani je adhikar temani. 어디가는 정 아다이 클라이마나이 우과과자 사거이 정 앙사이만 어르녀 뛰니 자라 따고 부고 해내라 저도 부시작 저도는 가정라이카 제정 디프라모타 파티는 디프라모타니 캔디데이트는 좀 보도나 해내라 저도 스마이 땅마작 완석작 부시작 하이파는 따로 পর্যন্ত 진이 벌어 진이 디프라사는 비신거 어네게 BJP খাইনি বুতংখ কংগ্রেস খাইনি বুতংখ বরে বরে অন্য পার্টি খাইনি দङो বন जों मा सानाय जम सुदु जों राजनीति खाया जों दफानि नीतिनि पक्षिसाव जों जेनि दफानाव थांनानै थाखाय दाबो जों जेनि बिसङाव राजनीति भाबे खागजागै दंखेंलिया जों जद थानसा खालायसै महाराजनि खरां दै खालायजों त्रिपुरामथानि जे कैंडिडेट जे प्रार्थी बनो जों एप्लाइ खालायै जों जोंनि अधिकारनो आदायमा खालायनाय उपायता सागै अरनिराव 5 मानदा फेमिलि बाङै जत ताखु बुखुनो जत रांसानि ताखु बुखुनो जत वारियर्स न जों अरनिगा आंदिराव जतनो हामबायरगु खुलुमरगु তে জবানি চিবাই রগুই তিনি অরনিগো যারা নেতৃত্ব রগুই দंनायराव जों বিশ্বাস खालायो जे जों नेताया जों दफानि वारियर्स त्रिपुरा राज्यनो राजत्व आमल राजतंत्र आमल जों जुद्धरलै त्रिपुरा राज्यनो रक्षा खालायगा चिनि बरा दाबो बाहायनो एडिसिनो जों अमता हायनो जबा खालायै एडिसिनो जों रक्षा मा खालायनाय हायनै समायताङै जतनो हाय जबानि चिबायरगुय खुलुमरगुय हामबायरगुय आनि कवरनो मथाखा जतनो हामबाय त्रिपुरासा आयुग्लकथों महाराजा आयुग्लकथों त्रिपुरामथा आयुग्लकथों